हेलौ लोगोफोर, वेलकाम टू माय चेनेल। लोगोफोर, दासान्दि मैया 30 डिसेम्बर 2023 खालि मोनसे ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो सासे गथ'खौ बुथारनायनि। बे बुथारजानाय गथ'आ क'क्राझारनि रुपाथि नोगोर 1 नं 3 जायगानि थागिबि गेरेमसा नार्जारी। गेरेमसा नार्जारीनि बैसोखौ 19 बोसोर बैसोनि होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बियो गसाइगाव ITI आव फरायोमोन। दा ITI आ बन्द, गावनि फरायसालिया बन्द जानायलाय बियो न'आव दंफैयोमोन, लोगोफोरजों बिदिनो थांलाय फैलाय थायोमोन। सानथामसोआनो न'आव थायाखैमोन जाहैबाय, लोगोफोरजोंनो जायो थायो। दा बेनि उनाव मैयासो बिमाया खोनानानै माने बिनि गोथै सह'खौ मानसि गोमादों होननानै मिथिनायाव नायनायाव बिनि गोथै सह'खौ सिनायनो मोननाय जादों, गावनि फिसाला होननानै। खोब दुखुनांथाव, नङा होमबा लोगोफोर? बेबायदि माने बयहाबो मानसिहा थांनानै थानो हानायनि मिजिं थायो, फिउचार लाइफआव माने माखासे थांखि थायो। दा बिमा बिफाया एसेबां थाखा फैसा गारनानै फोरोंबाय, थाइसे थाइनै बुथुमनानै, आरो गथ'आबो बिराद खस्थ'जों फरायबाय, मोनसे थांखि राहा थांनानै थानो हानायनि लामाखौ नागिरनानै ITI आव फरायलायहैबाय। दा बिनि जिउआनो बेसेन गैयै जाहैबाय। खोब दुखुनांथाव। जायफोर बेबायदि खामानिखौ मावदों, नोंथांमोनहाबोथ' संसार दङ, न'खर दङ, आरो गावनि जिउखौ लानानै थांनानै थागासिनो दं। बेबायदि अनागारि खामानिखौ मावनो नाङा। माने मानसिनाव अननाय गैयै, माखासे अन्थाइ बिखानि गियाना थानो नाङा दानि जुगाव। माने बयबो लेखा फरायनानै रोंजोब्बाय। गोदोनि आदा बुजा जुग नंला, एसेबाबो रोंबाय। बा जिहेतु बे खामानिखौ मावदों, नोंथांमोनहाबो अनेक साननाय हनाय दं, लेखा फरायनाय, माने गियान मोननाय, बेबायदि नोंथांमोनहाबो रोंगौथि दंजायो हयथ'। अब्लाबो बेबायदि खामानिखौ मिथिया साइसनि जाफ्लानानै मावदोंबो जानो हागौ। दा मानि जेदाव मावदों बेफोरबायदिखौ जेद लालायनायखौ माने गारनांगौ। बेबायदि खालायलायनो नाङा। बेबायदि खालायलायनाया आयेननि अनेक बेरेखा। दा अनेक दुखुनांथाव जाबाय लोगोफोर। बुथारजानाय गथ'आ नैबेनो, नायलांदो लोगोफोर। दा आंनि बुंनाया बेनो, रिकुवेस्ट खालामो, माने बेबायदि जालायनो नाङा। गावजों गाव नायलायनो हायै बायदि बुथारलायनाय मानाय बेबायदि खालायनो नाङा। मानसिया बयहाबो जिउआव थांनानै थानो राहा लामा, माखासे थांखि थायो, फिउचार लाइफ, संसार दालांनो। मानसिया जिउआव माने बेबायदि आं बुथारजागोन, आं ओरै ससेनिफ्राय थैगोन होननानै रावबो फैया, नङा होमबा लोगोफोर? मोनसे नङा मोनसे थांखि लानानैसो फैयो। माने संसाराव जोनोम जाबाय जेला, लाइफ दानानै संसार जालांनो, माने जिउ थासान्दियाव गावखौनो उदाङै लाखिनो, बेफोरबायदिनि थाखायसो उजियो आरो लेखा फरायो, नङा होमबा लोगोफोर? दा बेबायदि बुथारनाय खामानियाबो अनेक अयनाय जादों। जायफोर बे खामानिखौ मावदों बिथांमोना बेबायदि खालायनो नाङामोन। दा बेखिनियानो लोगोफोर आंनि तरफनिफ्राय।